हेलौ लोगोफोर नैबे मोनसे दिनैनि गोदान भिडिअ आङो बयखौबो बरायनानै लाग्रोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे भिडिअ आंनिया गोबां सिगाङावनो माने भिडिअ खालामनानै दोनदोंमोन आरोना जोंहा न'खरनि माने पार्टि खालामदोंमोन आरोना बैसागोआवहाय न'खर न'खर गावबागाव न'खर जमा जमा जायो नालाय नङा होमबा बैसागोनि मुङावहाय ओमफ्राय बेबायदिनो जोंहाबो न'खरनि बोथिसे जादोंमोन ओमफ्राय बेयावनो आङो बे भिडिअखौ खालामदोंमोन आरोना ओमफ्राय माने आं एडिट एरि खालामनो हागवाखैमोन मानो होनबा बैसागो बोथोराव बिराद बेस्थ' जायो नालाय नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दिनैसो होनोसै आङो लोगोफोर जि एसे भिडिअ खालामनायमोन बेखौनो होना दोननो मायदो आङो ओमफ्राय बयबो अननानै फुरा नायजोबलाङो आरोना भिडिअखौ ओमफ्राय जों एसे इन्जय खालामनाय मोसानाय बैसागो बोथोराव मोसानाय रंजानाय जानाय लोंनायफोरखौनो आङो मेम'रि हिसाबै दोननो होननानैहा दसे ससेबाबो भिडिअ खालामदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दायो लकेल दाउ दानगासिनो आफामोना आइमोना ओमफ्राय माखासे माने संनाय एरिनाया जागासिनो आरोना ओमफ्राय दायो अमा बेदर संनाया जाबायानो ओमफ्राय दायो नै बेयावहाय लकेल दाउखौ संगासिनो ओमफ्राय दायो लोगोफोर जोङो भाजि ओमफ्राय आरो मा होनना बुङो अमा बेदर भाजि आरोना बियो दायो भाजि जाहोग्रोनोसै बयखौबो ओमफ्राय आरो जुमाय लोंग्राफोरा एसे लोंथोसै आरोना लोगोफोर जोंनियाथ' आरो बैसागो बोथोराव लोंग्राफोरा लोंखायो नङा होमबा ओमफ्राय नै भाजि जुमाय ओमफ्राय गथ'फोरनो नै बेदर भाजिखौ आन्था होदों आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोसेनो भाजि जाखांनायनि उनावहा खाम राननानै होखाबाय नङाबा हद्राय जागोन नालाय ओमफ्राय जोङो जाखां लोंखां बयबो मोसागोन आरोना बैसागो बोथोरनि न'खरनि जमा मोसागोन आरोना लोगोफोर आरो बोसोरफ्रोमबो बिदिनो जायो ओमफ्राय आरो बिदिनो मोसायो रंजायो बिदिनो दिना थांबाय थायो फैबाय थायो बेफोरबायदिनो जोङोबो रंजानायाबो थांलाय फैलाय जाबाय थायो आरो बोसोरफ्रोमबो बेबायदिनो रंजायै बाजायै मावै दाङै मोजाङै मोजां मोनजालांबाय थाथों नङा होमबा लोगोफोर बेखौनो हास्थायो गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्राय दायो नै जोङो गथ'फोर आरो गिदिरफोरखौ जाहोग्रोनानै नेक्स्टआव उनावहाय जोङो जमा जालायनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दसे रंजागोन आरोना उनावहाय
sang ngày chừng lục xế ba xế la bữa phá gần nâng nơi gang ra chân gà la bữa phá gần nâng nơi phủ ra xế đừng cứu cha hàng mang lại vì khá khá qua một chiều như kỳ express khởi cả gây lá ăn há chỗ hay nên nghe